अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै साफ्रोमबो जोलुर जोनाय बादायलायनायखौ नायनानै मोजां रायजो राजाफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावनो आं बे समाव सानदों। मानो होननानै बुङोब्ला मार्टियार डि जाब्रां मेम'रियेल ट्रफि टुर्नामेन्ट 2023 नि 15 अक्ट'बरनिफ्राय जागायनाय जे टुर्नामेन्ट, बे 15 अक्ट'बरनिफ्राय जागायनाय टुर्नामेन्टखौ दिनैसिम 28 तारिख अक्ट'बरसिम नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै जाफुंहोबाय, नायफैबाय आरो जेसेबां बे बादायलायनायाव बाहागो लानाय बादायारि हान्जाफोर बयखौबो हामबाय आरो हामबाय होदों, रायजो राजाफोरखौ हामबाय होदों आरो बेजों लोगोसे बे टुर्नामेन्ट खुंनायाव नांगौ जानाय राङारि मदद होनाय जेसेबां MLA फोर दं, MCLA फोर दङ, EM फोर दङ, बेजों लोगोसे कन्ट्रेक्टरफोर दङ, बेजों लोगोसे बिजनेसमेन दङ, साख्रिआवलाफोर दङ, गुबुन गुबुन बिथिङाव हेफाजाब होनाय जोंनि माइक, जोंनि साउन्ड, जोंनि पेन्डेल आरो बेजों लोगोसे मोसाखावरि हान्जा, मेथाइ रोजाबगिरि आरो बेजों लोगोसे जोंनि मिडिया पार्टनारफोर साफ्रोमखौबो हामबाय आरो हामबाय होदों जे मार्टियार डि जाब्रांनि मुङाव होनाय बे टुर्नामेन्टखौ ग्रेन्ड साक्सेस खालामनायनि थाखाय गासैनिसिमबो बे टुर्नामेन्टखौ साक्सेस खालामना होनायखाय हामबाय आरो हामबाय होदों। दिनै फाइनालमोन आरो फाइनालाव खैलाबारि हान्टार्स क्लाबजों लोगोसे बाहागो लादोंमोन MRLD FC आरो दिनैनि बादायलायनायाव खैलाबारि हान्टार्स क्लाबा गरसे सोनो हादों आरो MRLD FCआ गरनै सोनो हादों आरो बेबायदियैनो खैलाबारि हान्टार्स क्लाबा फार्स्ट रानार्स आपनि बान्थाखौ आवग्रिनो हाबाय आरो बेजों लोगोसे MRLD FCआ देरहासार जानो हानाय बान्थाखौ आवग्रिनो हादों। बिथांमोना देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 50,000 रां बिथांमोना मोनलांबाय आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना जेनदों फार्स्ट रानार्स आपखौ मोननो हादों बिथांमोना ट्रफिजों लोगोसे 30,000 नोगोद रांखौ मोनलांनो हाबाय आरो बेजों लोगोसे बेस्ट प्लेयार हिसाबै 11 नाम्बार जार्सि गाननाय MRLDनि गेलेगिरि मिस्टार शिब्र बसुमतारी बिथाङा मोनलांनो हाबाय। बयखौबो हामबाय आरो हामबाय होदों बे प्रग्रामनि थाखाय, जाफुंहोनायनि थाखाय गोजोननाय बयनिसिमबो जासिनाय जाबाय अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनिफ्राय। गोजोन्थों, हामबायसै। जोबोद गोजोनथाव। आङो गिबियाव जोंनि ओनसोलनि बा जोंनि नैबे नोंथांमोन मिडिया सापर्टार नोंथांमोननि गेजेरजों जोङो नैबे जोंनि देग्लायनि मार्टियार डि जाब्रां फुटबल टुर्नामेन्ट सिजन 3 खौ फोसावनानै आरो रायजो राजानि अनसुंथाइ मोननानै आरो ओनसोलनि इन्टेलेक्सुवेलफोरनि गोबांथार मदद मोननानै जोङो नैबे थांनाय 15 अक्ट'बरनिफ्राय लानानै दिनैसिम जोङो मोजाङै मोजां बेयाव जेबो गाज्रि रोखोम जायासै, नांलाय खमलाय जायासै, पाब्लिकफोराबो बहुद सापर्ट खालामबाय, गेलेग्राफ्राबो मोजां गेलेनानै जोङो देखायबाय आरो बेयाव गोजोननाया बेनोदि जोंखौ गोबांथार थुलुंगा होबावदों। बे टुर्नामेन्टआ जोङो जाय बिथांनि मुङाव जोङो टुर्नामेन्टखौ होदों बिथांमोननि न'खरनिफ्राय जोंजों बाहागो लाफैबाय आरो ओनसोलनि सुबुंफोरजों लोगो लाफैबाय, बिथांमोनाबो जोबोद गोजोनलांबाय आरो जोंबो बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोनबाय। बेनिफ्राय आङो गोबांथार हामबाय होबावो, जोंनो गोबांथार डनेट खालामबाय। रायजो राजाया जेरै जोंखौ हायाव जिरायनानै 50 रुपिस बेबो जोंनि थाखाय डनेसनसो आरो सियाराव जिरायनाय बेक्तिफ्रा जोंनो 100 रुपिस होनानै जोंखौ डनेट खालामबाय। जों बेफोरबायदिजोंनो जोङो खेलाखौ सालायबोनो हादों। स' साक्सेस जानायनि थाखाय जोबोद गोजोनो। आङो अन्थाइबारि माया क्लाब आरो नैबे जोंनि टुर्नामेन्टनि साब कमिटिनि प्रेसिडेन्ट जानानै दिनैनि जोबथा बादायलायनायाव माननि आलासि दिनैनि जोबथा बादायलायनायाव जोंखौ मदद होफैनो आरो माननि आलासि महरै जोंनाव नुजाफैदों गाहायै राजु कुमार नार्जारि, बिथाङा जोंनि गाहाय आलासिमोन आरो गेस्ट अफ अनार दानि डिपुटि चिफ जोंनि BTCनि गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो खाथियाव थानाय जोंनि EM सार रन्जित बसुमतारी बिथांमोन आरो जेम्स सार, जेम्स MCLA बिथांमोन आरो बिदिनो गोबांथार ओनसोलनि जेरै बेंटल कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर रन्जित कुमार नार्जारि बिथांमोना जोंजों बाहागो लाफैदों।